रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे दिनै आसाम सरकारनि बिथोन बायदियै क'क्राझार जिल्लायावबो फालिदों बीर लाचित बरफुकननि 400थि जोनोम सान। सानसेनि हाबाफारिखौ फालिनाय बे साननि लोब्बायै क'क्राझार जिल्ला पुलिस 7थि एपिबिएन 129 नं सिआरपिएफ आरो 6थि एसएसबीनि बानजायनायाव क'क्राझार सरकारि हायार सेकेन्डारि गेलेग्रा फोथाराव पेरेड दिन्थिनायनि हानजा सुरनाय जायो। बे हाबाफारिनि फिरफिलाखौ बिरहोयो क'क्राझारनि एसपि पुष्पराज सिंह आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि वाइस चेंसलर लाइस्राम लादु सिंहआ। जैसा आप सबको पता है कि असम गवर्नमेंट ने 400 ईयर बर्थ ईयर को सेलिब्रेट करने के लिए ग्रैंड तरीके से कोशिश किया है, जिसमें आज के दिन असम के हर एक डिस्ट्रिक्ट में परेड डिस्प्ले होगा, इंक्लूडिंग गुवाहाटी सिटी, जिसमें हम आज अपना बेस्ट शोकेस करना चाहते हैं पुलिस की तरफ से, ताकि एक लार्जर मैसेज जाए कि हम कितना बेस्ट कर रहे हैं। एंड देन महावीर लचित बरफुकन की स्टोरी को हम घर घर पहुंचा सकें, देश के हर कोने में पहुंचा सकें। दैट इज़ आवर एम। एंड देन टिल 24 हर एक दिन हम कुछ ना कुछ प्रोग्राम कर रहे हैं। जैसे 20 तारीख को सोशल सर्विस डे किया है, जिसमें असम पुलिस की तरफ से ब्लड डोनेशन कैंप होगा, देन सफाई अभियान होगा, देन 23rd 24th डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन की तरफ से प्रोग्राम ऑर्गेनाइज होगा। सो इस पूरे हफ्ते को हम लोग उसी मेमोरी में सेलिब्रेट करना चाहते हैं, रिमेंबर कर। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एमए खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव एमए खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा रियेलिटी पाब्लिक स्कुल @gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।